बेरायफैदों वारि माने अन्थाइ बोखैयो आरोना अन्थाइ बोखैबाव बेयाव नायफैदों जों बाला अन्थाइ गासिबो मोनजोबो बाहाय सेरबांगा दै होनो बेखौ सेरबांगा दै सेरबांगा दै होनो ना बोजा सेरबांगा दै होनो बेखौ सेरबांगा दै होनो दा जोङो सेरबांगा दैयाव दुगैनो फैदों सेरबांगा दैयाव दुगैनो फैदों जों बाला बारि जोबा ना बालाबो मोनो अन्थाइबो मोनो वारि मोननाय गथ'फोर खेला गेलेदों हनै दै जिङावहाय थांसै आरोना दुगैयाखैबाव दैयाबाव एसे अन्थाइ बायदिसिना बाला बायदिसिना सालायजोबना बेयाव एसे मैला जादों जोंना थांगासिनो दं लोगोफोरजों दा बेवहायनो दुगैलांसै आरोना बे दैयाव दसे दुगैलांसै